हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौ उल्था लागायदों गुवाहाटी नोगोराव। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै आसाम फारसे दावबायफैगोन। भारत हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै गिबि खेब साननैनि थाखाय आसामाव दावबायफैगोन। बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन खुंफुंजानो गोनां हाबाफारिफोराव बाहागो लागोन। हादरगिरि द्रौपदी मुर्मुजोंनो लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखियाबो लोगोआव दावबायफागोन। बेनि थाखाय गुवाहाटी नोगोरखौ गोबां समायना महरजों साजायदों। बेबादिनो लामा लामा द्रौपदी मुर्मुनि सावगारि लागायनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेबादि समावनो मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों गुवाहाटी नोगोराव। हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौ गुवाहाटी नोगोरनि GS र'डआव उल्था लागायदों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ बरायनाय बादियै लामा लामा द्रौपदी मुर्मुनि सावगारि लागायनाया मोनसे सोमोनांथाव थासारि जादों। द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौनो उल्था लागायनानै होदों आरो बे सावगारिखौ गुवाहाटीनि GS र'डआव नुनो मोननाय जादों। थारैनो गोसो जानानै लागायनाय ना लागायफ्लांनाय बे समाव मोनसे सोंथि सिखांदों। गोसो जानानै लागायदोंब्ला मानो लागायदों आरो लागायफ्लांदोंब्ला माबोरै जानाय? बे समाव नोंथांमोना भिडिअ'आव नुनो मोनगासिनो जे माबादि हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौ उल्था फारसे लागायदों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौ उल्था लागायदों गुवाहाटी नोगोराव। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै आसाम फारसे दावबायफैगोन। भारत हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै गिबि खेब साननैनि थाखाय आसामाव दावबायफैगोन। बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन खुंफुंजानो गोनां हाबाफारिफोराव बाहागो लागोन। हादरगिरि द्रौपदी मुर्मुजोंनो लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखियाबो लोगोआव दावबायफागोन। बेनि थाखाय गुवाहाटी नोगोरखौ गोबां समायना महरजों साजायदों। बेबादिनो लामा लामा द्रौपदी मुर्मुनि सावगारि लागायनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेबादि समावनो मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों गुवाहाटी नोगोराव। हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौ गुवाहाटी नोगोरनि GS र'डआव उल्था लागायदों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ बरायनाय बादियै लामा लामा द्रौपदी मुर्मुनि सावगारि लागायनाया मोनसे सोमोनांथाव थासारि जादों। द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौनो उल्था लागायनानै होदों आरो बे सावगारिखौ गुवाहाटीनि GS र'डआव नुनो मोननाय जादों। थारैनो गोसो जानानै लागायनाय ना लागायफ्लांनाय बे समाव मोनसे सोंथि सिखांदों। गोसो जानानै लागायदोंब्ला मानो लागायदों आरो लागायफ्लांदोंब्ला माबोरै जानाय? बे समाव नोंथांमोना भिडिअ'आव नुनो मोनगासिनो जे माबादि हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि सावगारिखौ उल्था फारसे लागायदों। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL-आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर